Hello लोगोफोर, welcome back to my channel FXB Art Gallery. खुलुमबाय लोगोफोर आरो खनसेबाव नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव आलासि बायदि जोंनि लांगोनानिफ्राय जोंहा न'नि बारान्दासिम आर'नाइजों लोगोसे गासैखौबो बरायनाय जाबाय दे। स' लोगोफोर थाम्बनेलआव नुखाबाय दा ने नोंसोरो? दिनै आं बर' सावथुननि सासे जोबोद समायना फावखुंग्रि सिमांना मोगथां, बिहामजो रानि, सांग्रेमा, गोरबोनि मोदै आरो बायदि बायदि सावथुन आरो मिउजिक भिडिअफोराव नुनो मोनो। बिथाङानो जाबाय आंनि वान अफ द फेभरेट आब' सांगिना ब्रह्मखौ आङो दिनै आखिगोन। नोंथांमोना नायलांबानो जाबाय। आब' सांगिनाया सासे माल्टि टेलेन्टेड एक्ट्रिस। बिथाङानो फेशन डिजाइनारबो आरो आर्टिस्टबो। बिथाङा बिराद मोजां आखियो। नोंथांमोना आब'नि चेनेलाव थांनानै नायनो हागोन। आङो लिंकखौ डिसक्रिपसनाव होना होगोन। नोंथांमोना नायबानो जाबाय। आब'आ बिराद मोजां आखियोना, ओंखायनो आं गिदों आखिनायाबा माबायदि जागोन। लोगोफोर लेट्स ट्राइ इट ना, मादि जायो कमेन्ट खालामहर आरो भिडिअखौ जोबजासिम नायलांदो मादि जायो ना, जागोन ना जायाखैबा। आरो जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा अन्नानै कमेन्ट खालामहर आरो साजेसनबो होदो आरो लोगोसे लाइक शेयार आरो जायफ्रा साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै होदो। सालायफ्रानो जालायलाङा दे लोगोफोर, नायनानै थादो।